সিএম স্যার একটু চলে অনুষ্ঠানকে একটু তোমরা হাতে দিয়ে দিই আমরা কিছু ঠিক আছে না ঠিক আছে खुलुमखा नरक जतन साइमानो कोरोना भाइरास नि पेन्डेमिक तंगमानि ताबो कोरोना भाइरास बाङै तंगमानि बागै चिनरो एडिसिनि तांजाक नारवाइ तंग थाइनोबो सरकार अबनक निनि क्वारेन्टाइन कोविड सेंटर नामै रिजाखा और कोविड पॉजिटिव मानजांने रगनो तनि जागो एके और तिनि जराते ताबक जराते एस नाउ 31 जना पॉजिटिव केस दङ और खुमुलुं तै जिरानिया आमचेनि जे पॉजिटिव मानजांनाय कोरोना पॉजिटिव मानजांनाय रनो अरतनो के महाराजानि फासिंति चिनि बुबाग्रानि फासिंति मानिक कुटनि अंगै तिनिनि सिमि तालसा जरा नारवाइ तंथाय तै खेरेंबार साकनाय नगो साखामिया फायनाय साकनाय जांनाय रगनो बरक सालब्रुमब्रुम नो माइचारिनानि बागै बुबाग्रा लोकरनि फासिं ताबो याक फलगरि माबायनो जों बुबाग्रानि अंगै तिनि बुबाग्रानि टीम तै चिनि सीएम सार तै आं जों जतनो माइ याफारै तिनिनि ओ चें सामा पामदानो जों याफारै लेखा बुबाग्राना हामबाय अबहायके लोकरगनो सुबाय तंमानि बागै साखामियाङै तंनाय रगनो सुबानानि बागै चिनि सीएम सार किसा साथो लाइके हामबाय दिनै जों अरसिनि हेल्थनि एम तै चिनि बुबाग्रानि अर तंनाय जत चिनि यर्सराव फाइ दिनै साथाइरो फाइखा चिनि कोविड सेंटाराव तंनाय चिनि एम नि बोखाक्तै साइमाखा 31 ताबाव कोविड सेंटाराव अर तंफैबायबो बरनो दिनै निसिमि तालसा जरा चामुं नि व्यवस्था खायनाय तैबो खेरेंबार हस्पिटाल अमन रगजो तन साइमाखा चिनि एम नि बोखाक्तै खनावै इंगे जों बुबाग्रानि जे सुबासु जागा जागावो नो अमहाय जरा हायाव हंके जों सुबा माने नो गोबां मा बर' रग ताबक फानो चिनि बुबाग्रानि सुबा माने न खा काहाम याफार थाइ तंग माने जागाराव या खा काहाम याफार यांगै तंग हायफानो जों चिनि बुबाग्रानि बोखाक्तै जों चिनि लोकरावनि हामख्रायनि बागै जों जे फ्रफ्रनो बुबाग्रा दागे खाहंके जों अमहाय जराव जरा हाया जों जाव जराव फायै सुबा फाय दिनै बहायनो जों बुबाग्रा दागे माने बायनो जों दिनै मानिक कोड ने होते साजानाय तो माने न जों अरनिव जेंसावै रो फायखा अमहायखेनो बसकांगो बतै बसामु काहा तांग माने नगनाय जे फ्र चिनि ते प्रासारक जों जालंनाय नेने कोरोना माजावै फांखा जे कुनु प्रकारे नों जों जाउं खाहंके चिनि बुबाग्रानि टीम ति अमहाय जों जाव जराव तंनाय जतन हामबाय हॉस्पिटल कोविड सेंटर टोटल मिलुई एबाव माने लाइक अराउंड 70-100 ऑप्शन दिखा हम बुबाग्रानि तरफ होते कोविड सिचुएशन कोविड सेंटर तय खेरेंबार टीटीआरसी जे हॉस्पिटल तमनि 1 month हांति खेमंग रिजागनाय हम जरा पेशेंट और जरा इंचार्ज तमनाय जरा स्टाफ तमनाय नाइट गार्ड जरा चिनि टीएसआर पुलिस जरा तमनाय जनो हम प्रोवाइड खेजने मजन তিনি বছর কয়জন আমরা জাকাত তিনি अराउंड 100 জন আর अंतरो 90 अंतरो দুইটা मिले खेरेंबार तय कोविड सेंटर ना होय खोनागाय जों जिबिराव रिजागनाय तर खामनो जों माने बुबाग्रानि जे दागि मुंमै जों सामु खायनाय